खुलुमबाय एडुकेट्स बड'लेण्डआव नोंथांमोनखौ बरायबाय। फंबाय बिनानावमोन, दिनै सोंनाय फिननाय आयदाखौ लानानै फैबाय। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा दानो साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेल आइकनाव थुखावना हो, बुखावना हो, दामखावना हो, जाहाथे नटिफिकेसना सिगांग्रो मोनहैयो आं भिडिअ आपल'ड खालामनाय लोगो लोगोनो आरो सिगां नायग्रोनो हायो। फै बिदिबा फंबाय बिनानावमोन सोंनाय फिननाय आयदाखौ जागायलांनोसै। गिबि सोंथि, मुलुगनि जौसिन जुनारा मा? मुलुगनि जौसिन जुनारा जिराफ। जिराफानो जादों गोजौसिन जुनार। नैथि सोंथि, भारतनि गिबिसिन सोलोंथाइ मन्थ्रिया सोरमोन? भारतनि गिबिसिन सोलोंथाइ मन्थ्रिया जादों आबुल कालाम आजाद। थामथि सोंथि, भारतनि गिबि भारतारि गभर्नर जेनेरेला सोरमोन? भारतनि गिबिसिन भारतारि गभर्नर जेनेरेला चक्रभार्ति राजगपालाचारीमोन। मुलुगनि देरसिन हादोरा मा? मुलुगनि देरसिन हादोरानो जादों रुस एबा रासिया हादोर। मुलुगनि नैथि बांसिन सुबुं अनजिमा थानाय हादोरा मा? जों मिथिगौ सेथिया जाबाय चाइना, नैथिया जादों जोंनि हादर भारत। भारतआ बावैनो दाबायदि जुदि बांलांबाय थायोब्ला थाबैनो सेथि जाहैगोन। फिसासिन दैमा दिपआ मा? फिसासिन दैमा दिपआ जादों उमानन्द आरो बेयो गुवाहाटीयावनो दङ, माने गुवाहाटीनि साखाथियावनो दङ। मा हादोराव बांसिन परिश्रम एबा गोबां खामानि मावग्रा सुबुं दं? जापान हादोराव बांसिन परिश्रम खालामग्रा एबा खामानि गोब्राब मावग्रा सुबुं दं। बुहुमाव बेसेबां लैथोमा दं? बुहुमाव दिनैसिम मोनबा लैथोमा मोननो हादों। रामकृष्ण मिशनखौ सोर गायसनदोंमोन? रामकृष्ण मिशनखौ स्वामी विवेकानन्दआ गायसनदोंमोन। भारतनि मा नोगोरखौ गुलाबी एबा पिंक सिटी होननाबो बुङो? भारतनि जयपुर सिटीखौनो पिंक सिटी एबा गुलाबी नोगोरबो बुंनाय जायो। कलकाता सोहोरा मा दैमा सेराव दङ? कलकाता सोहोरा हुगली दैमा सेरावनो दङ। बास्केटबल हानजायाव एबा बास्केटबल टीमाव साबेसे प्लेयार थायो बा गेलेगिरि थायो? साबा प्लेयारफोर बा गेलेगिरिफोर थायो। अखाफोराव आगान होजेननाय सुबुङा सोर? अखाफोराव आगान होजेननाय सुबुङानो जादों नील आर्मस्ट्रं। बिथाङा नासानिफ्राय जानानै थांदोंमोन बा आमेरिका जुथाइ हादरनि। ताजमहलखौ सोर बानायदोंमोन? ताजमहलखौ शाहजाहानआ बानायदोंमोन। उनाव बिथाङा गावनि फिसालाजोंनो जेल होजायो बा जोबथेसालियाव दोनजायो। नों आंनो थै हो, आं नोंनो उदांस्रि होगोन, बे बाथ्राखौ सोर बुंदोंमोन? बे बाथ्राखौ सुभाष चन्द्र बस बिथाङा बुंदोंमोन। फोरोंगिरि सानखौ माब्ला फालियो? फोरोंगिरि सानखौ बोसोरफ्रोमबो 5 सेप्तेम्बराव फालिनाय जायो। परमाणु बमाखौ मा हादोराव बेफ्रुहोदोंमोन? दासिमबो जापान हादोराव मोननै जायगायाव परमाणु बमखौ बेफ्रुहोजेननाय जादोंमोन। बेनि उनाव दासिम जेरावबो बेफ्रुहोनाय जायाखै आरो बेखौ बाहायनाया जोबोर गिख्रंथाव जादों। बिटिसिनि फिसासिन जिल्लाया मा? बिटिसिनि फिसासिन जिल्लाया जादों उदालगुरि जिल्ला। जों मिथिगौ बिटिसिआव 4 जिल्ला दङ। आसामनि फिसासिन जिल्लाया मा? आसामनि फिसासिन जिल्लाया जादों खोला सालमारा। खोला सालमारायानो जादों फिसासिन जिल्ला। आसामनि देरसिन साहा बागान एबा टि इस्टेटआ मा? जों बयबो मिथिगौ मनाबारि। मनाबारियानो जादों आसामनिल' नङा साउथ इस्ट एसियानि देरसिन साहा बागान बा टि इस्टेट। फंबाय बिनानावमोन, सोंनाय फिननाय आयदाया दिनै बेखिनियावनो जोब्बाय। एडुकेट्स बड'लेण्डआ सानफ्रोमबो गोदान आयदा लानानै नोंथांमोननि सेराव फैगोन। बेनि थाखायनो
चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनाव थुख'ना हो दामखाना हो जाहाथे नटिफिकेसना मोनहैग्रोयो। गोजोन्थों।